खुलुमबाय आं लिसा नार्जारी बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 29 फेब्रुवारि 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ लिप डे महरै फालिनाय जायो। बोसोरब्रैनि उन जानाय गेजेरारि सानखौ लिप डे बुंनाय जायो आरो बेखौ फेब्रुवारियाव मोनसे उफ्रा सान दाजाबदेरनानै सोरजिनाय जायो। बे सानखौ मोनसे फोसाबनायनि राहा महरै लिप बोसोरफोराव केलेन्डाराव दाजाबदेरनाय जायो। मानोना बुहुमा थि 365 साननि गेजेराव साननि सोरगिदिं गिदिंलाङा। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौनो रेर डाइजेस्ट डे आरो बेचेलर्स डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।